गाजा गोमजायै खुंलांबाय बिथांमोना नाथाय बेयाव सासे आइजो ना हिन्जावसा बेखौथ' आं सिनायलासै नुनो मोन्दों एसे खान्दा खान्दा गाननानै बिथाङा जौस्राङाव मोसादों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थि जादों। मोसानाय गावनि सायाव सोनारो दा बेयावहाय सोरबा आंबो मोसागोन बा सोरबाया मोसागोन होननानै मुंखौ होना दोनबाय दानो हागोन मोसानो हागोन होननानै होबाय बिनि उनाव जे मुंखौ गाबज्रिनाय लोगो लोगो बिथाङा गाननानै जौस्राङाव मोसाफैबाय बेखौथ' रावबोहाय नों मोसानाङा होनना बुंनो हानाय नङा। दा बिनि गोरोन्थिखौ जों बयखौबो हमबा जानाय नङा। बेखौथ' बुंनो गोनां आं गोबां दङ होननानै सानाखै। बाहागो लाग्रा आरो मोसाग्रा बिथांमोननि सायाव सोनारो। दिनै बेयावहाय एसे फेसबुकआव आङो माखासे दावराव जानायखौ नुनो मोन्दों आरो बेयावहाय जोंनि बिसानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ एसे दायनिगिरि खालामनो नागिरनायखौ सानैसोखौ आं नुनो मोन्दों। नाथाय बेयाव बिसाया जेबो दायनिगिरि नङा आंनि साननाय बायदियै। बेवहाय जोंनि क'क्राझार जिल्ला बर' महरगिरि आफाद बा बिसाया रंजालि बैसागोखौ लानानै मोनसे हाबाफारि खुंदोंमोन। बेवहाय जोबोद मोजाङैनो गाजा गोमजायै खुंलांबाय बिथांमोना। नाथाय बेयाव सासे आइजो ना हिन्जावसा बेखौथ' आं सिनायलासै नुनो मोन्दों एसे खान्दा खान्दा गाननानै बिथाङा जौस्राङाव मोसादों आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दान्थे बिदान्थि जादों। मोसानाय गावनि सायाव सोनारो दा बेयावहाय सोरबा आंबो मोसागोन बा सोरबाया मोसागोन होननानै मुंखौ होना दोनबाय दानो हागोन मोसानो हागोन होननानै होबाय बिनि उनाव जे मुंखौ गाबज्रिनाय लोगो लोगो बिथाङा गाननानै जौस्राङाव मोसाफैबाय बेखौथ' रावबोहाय नों मोसानाङा होनना बुंनो हानाय नङा। दा बिनि गोरोन्थिखौ जों बयखौबो हमबा जानाय नङा। आं साबायखर बावदों जोंनि बर'फोरनि सानसुमै बिथांमोन बयबो जे नोजोर होदों रंजालि बैसागो फालिनायाव बेबायदि गाननानै मोसानो मोना बेखौ नोजोर होनायनि थाखाय साबायखर बावदों आरो जोंनि जायफ्रा बेबायदि फोरबोजों बा रंजाथाइ फोरबोजों गोरोबनानै बोथोरजों गोरोबनानै मोसानो जों सोलोंनो गोनां दङ आरो माखौ गानोब्ला जों मोसानो हायो रंजानो हायो बेखौ जोंनि जायफोरा फेसबुकाव लिरदों बिथांमोना एसे सांग्रां खालामनानै होदों बिथांमोनखौ जों गाज्रि मोननांगौ गैया। नाथाय बेखौ लानानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ गाज्रि सोंखारिबा जानाय नङा। जोंनि गेजेरावबो सानैसो दैदेनगिरिया माने बिसाखौ एसे सोंखारिदों बेयाव आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंनि बिसानि दैदेनगिरिफोरखौ बिदि नोजोर होनानै सोंखारिनो नाङा। जोंहा गोरोन्थिबो जालांनो हागौ बेखौ नोंथांमोनाबो फोसाबना होनांगोन आसि थुनानै दिन्थिना होनांगोन। जोंनि बिसाया जेसेबां हायो बर' हारिमुखौ जौगासारनायाव खामानि मावनो थाखाय ओंखारदों मावगासिनो दङ आरो बेबायदि आब्रुथि गैयै मोसानाय बा सावथुन दिहुननाय बा आर्टिस्टफोरा खामानि मावनाय बेखौनो नोजोर होनानै फोसाबनो थाखाय खामानि मावगासिनो दङ। बेयाव आरो सोरबाया जुदि बिसाया मोजां मावाखै ओरै बुंनो नागिरबा जों एसे दुखु मोनो आरो जे मोसानायाथ' गोबां दिन्थियो नाथाय नैबे रंजालि बैसागो फोरबो नालाय रंजाथाइ फोरबो बेवहाय जोंनि दामनाय देनाय आगजुआ गाव दंखायो गावनि बैसागो मेथाइ दंखायो गाव माने गाननाय जोमनाय दानाय लुनाय दङ बेखौ गानना जोमनानै जों मोसानांगौ रंजानांगौ। मानो होनना बुङोब्ला जोङो 12 मासनि बिथोराव जों मास मोनसेल'सो रंजालि बैसागोखौ फालिनाय जायो। बे मास मोनसेयाव अन्तत' गावनि गाननाय जोमनाय गावनि मेथाइ सुजुनाय जोंनि बैसागो मेथाइफोरखौ मोसायोब्ला मोजां जायो आरो खिन्थु माने बेयावसो नोजोर होबाय खिन्थु अनेक गुबुनावबो रंजालि बैसागो फालियो बेयावबोथ' मोनाबिलियाव माने रंजालि बैसागो फोरबो फालिनायजों लोगोसे गोबां मेथाइ खनगिरिफोरखौ लिंहरो मोसाग्राफोरखौ लिंहरो खिन्थु बै मेथाइ खनग्रायाबोथ' हिन्दी मेथाइबोथ' खनो सोरबाया असमिया मेथाइ खनो सोरबाया रक मेथाइबो खनो सोरबाया बैसागो मेथाइखौथ' दोंबा दोंनैल'सो खनो होमबा बिथांमोनखौ सोंखारिबाथ' जानाय नङा। बेनिखायनो जों एसे नोजोर होनानै खामानि मावनांगोन आरो नंगौ बोथोर लानानै सम लानानै किसुमान मोसानाय रंजानायखौ मोसानांगौ आरो आं साबायखर बावदों क'क्राझार जिल्ला बिसाखौ जे बिथांमोना रंजालि बैसागोखौ जे फालिदों आं जोबोद साबायखर बावदों। रंजालि बैसागो फालिनायनि गेजेरजों जोंनि जौगानाय आरो खौसेथिखौ जों दिन्थिनो हायो। मानो होननानै बुङोब्ला जोङो बोसोराव रंजालि बैसागोआव जोङो गेदेरखौ मान होनाय जायो गेदेरफोरखौ जों आथिं हमना खुलुमनाय जायो मान फालिबावनानै आरो उन्दैफोरखौ जों अननाय होनाय जायो। दा बेनो जोंनि खौसेथि उथिफुनाय गथ'फोरनो जों बेखौनो जों फोरोंलांनांगोन बेनो बयनिख्रुइबो देरसिन खामानि आरो जोंहा बियो बोसोराव खनसे रंजालि बैसागो फोरबोआव जायो बेखौ बयबो आब्रुथि गोनाङै खुंनाया मोजां आरो जायफोरा माने एसे बेखौ लानानै दान्थे बिदान्थि जादों बेखौ दान्थे बिदान्थि जाबाय थानो गोनां गैया होननानै आं सानदों आरो सोरबाया जुदि बांद्राय बुंनो सानदोंब्ला बिनिफ्राय एसे खुगाखौ हमथानानै धोर्ज हमनानै थालायदों इयुनफोराव जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थि जाया आरो जायफोरा मोसानो फैदों बाहागो लानो फैदों बिथांमोनाबो सांग्राङै बाहागो लानाया मोजां होननानै आं आसा खालामो। गोजोन
गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।